माबा सरस्वती बायनानैसो माबासिगोन नामाथाय बोथोरा थारुनाबो बारा गाबाखैहाय फारसेथिं ओंखाम फारसेथिं थारुन नाया एसे दोनजागोन नामाथाय जाग्रायानो गैखाया बारा ना फिथिख्रिनि लोगोफोर ना फिथिख्रि खोमसि ना फिथिख्रिजों थारुनजों सामब्राम बानलु रेडि नोबो रेडि बारा गाबाखिसैमोन जासिगोन बोखानांसिगोन लोगोफोर नै आङो साराय जानबाय मर्निं टाइम आरोना ओमफ्राय बिथिं ओंखाम दं ओंखामाव आलु होफादों ओमफ्राय नैबे थारुन हानायखौ लाबाय थायाखिसै देखायबाय थायाखिसै ओमफ्राय ओरै फारसे दं दाउदै आइ गुदुंथार माला सान्दुं दुंबावगोन ज्रांनो मबाइलाव बारा नुबावासै सारायाबो जाबाय होनसै आङो थारुनानो रुइनै होफिननांबायसो दाख्लै खेबसेना थाब रुइदोंमोनलाय दिनै रुइनै होफिननांबायसो गाबसिगोन दा नाखौ एवथ्रमनो लाफिनबाय एसे हायबो गैया आखिसै जाहैलायबाय गाबदों माबा दाउदै आलु ओंखाम बाथोन सिफ्लेनो नागिरदों जालांग्रोसिगोन स्कुलाव थांगोन नालाय दासो एसे रुइबाय हाबाब आखाइ सालायलायनाय साग्लिनानै एसे साग्लिबावनोसै ओमफ्राय नै बेबो दुंबाय ओहो एबार नैबे संख्रि हालदै जिराफोरा होनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयबो थेंक इउ दे लोगोफोर जाबाबो हगारसाबबाय थायो ओमफ्रायो जोंनि थाखाय दा बिराद गोजोननाय मोनदों नायनानैल' जाथों लोगोफोर लाइक भिडिअ खालामनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मा सामब्राम गुफुर देनायखौबो होखांबाय बे बाबायानो लाबोखादों थारुनखौ एसे फिथर थानायखौ गोथाव जायो मानो होनबा बांद्रायबाथाय थावानो लाथा आं नाखौ खावसे दोनो ना मायो जालाबायखाया लाफा बेदरथोंसै दसे नैबेखौ दोनसै लोगोफोरनि जालाबायखायानो बांसिनानो उदैफ्राथ' जायानो नै फार्स्ट मोनबायानो लोगोफोर थारुना आं गोदौखांबाय नै खावसे थाबाय आरोना बारा मोजां नङा खोमा थ' माबा कुकाराव होबाय आङो ओमफ्राय ओरै साहा दङ माखासे मानसिफोर दासो सिखारदों नालाय ओमफ्राय दुन्दिया गैयिनि थाखाय आङो दा माबाखौ गंगार दुन्दियाखौ होबाय आरोना सोरबा सोरबाबा आलदा बेलेग होनो खोमा जोंथिं गंगार दुन्दिया होनो केमेरायावहाय माबा फुथलाला नुदों जाबाय बोखांसै बेखौ ओमफ्राय ओरैनो लाफा बेखौ एवजानोसैनो लाफा मुथासे
Dawai ebar lapa fry. Siapa mana? Oh sorry, lapa aja. Ini kolam gimana? Tim bubaisha aye siri gulai. Ini bisa istirahat. Dia red dong red. Riba kamsi kirki kuliah ke ini kondisi. Ini Lwgwfwr jilam nago dंबावोसो. आरो नै माइ बस्थाया माइ लामनो मोनाखै सान्दुंआनो गैया नालाय नै माइ बस्थाया असे लामबाय ओमफ्राय दा दंबावो नै थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै स' मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' आं बेक हरफिनगोन जाबाबो जायाबो हगारसाबबाय थायो स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन